ननिता नों आंखौ दायो फोरोंदो थामजिनैखौ द'जिब्रैजों सानजाब जागोन ना ननिता? जागोन। दे बुंलाय मेम बिदि जिराया मेमा जिराया मेमा गसंनानै थायो दे बुंलाय सोरखौ सोरजों सानजाबग्रोगोन गिबियाव? नैजों ब्रैखौ। अब्ला मा जागोन 2 into 4 8 दे लिरदो जोबोद मोजां गेदेरै लिर आखायाव दङ नामा? गैया। बेखौबो गोसोआव लाखिनांगोन। अबा आं मोजां गथ'नि। बिनिखायनो हानाय जाबायरा। दे नेक्स्ट बिनि उनाव बे 2 जों आरो बबेखौ सानजाबगोन मेम? 6 मा जायो? 12 दे बिदिब्ला मुंसेयाव मा दङ? 2 2खौ बबेयाव लिरगोन? बेयाव माने सोरनि गाहायाव? 3 नि गाहायाव दे गोसोआव लाखि दे मोजां लिर 2खौ आरो दे जादो दे बिनि उनावहाय बेथिं मा जागोन? 1 जोबोर मोजां बिनि उनाव जोंहा दायो बे 2 नि खामानिया जोब्बायना जोबाखै? जोब्बाय। जोब्बा मा होयो? क्रस। बिनि उनाव जोङो सोरनि खामानिखौ जुदिगोन? 3 नि खामानिखौ। 3खौ सोरजों सानजाबगोन? 4 खौ 3 into 4 मा जायो? 12 दसे थाद'नांगौ लिरगोन खालामोब्ला जोंनि अंकआ भुल जायो 3 into 4 मा जायो? 12 नि मुंसेयाव मा दङ? 2 बेबायदि एसे सम साननानै लिरनांगौ आखायाव दङ ना गैया? मा दङ आखायाव? 1खौ बे खेनाव लिर गुड बिनि उनाव जोङो 3 जों बबेखौ सानजाबगोन दायो? आं सोंनाय लोगो लोगो एसे साननांगौ नोङो 3 जों 4खौ सानजाबबाय दायो बे 3 जों बबेखौ सानजाबगोन होननानै नों एसे साननांगोन बिदिब्ला 3 into 6 मा जायो? एसे साननानै बुं 18 ओमफ्राय 18खौ बेयाव नों मोननाय लोगो लोगो लिरनो नाङा आखायाव दङ नामा नों नायनांगोन 3 into 6 मा जाखो? 18 बिदिब्ला आखायाव दङ ना गैया? दङ। मा दङ? 1 बिदिब्ला मा जागोन? 19 बिदिब्ला लिरदो बुजिबायना ननिता? बिनि उनाव प्लास होदो प्लासखौ बेखेनाव होआ दे ननिता प्लासखौ बेखेनाव होयो दै मोजां होयो गुड दे दानिया दाजाबदो नेक्स्ट 10 मुंसेयाव मा दङ? 0 बिनि उनाव आखायाव दोनामाय बे आखायाव दोनदो से बे सेखौ बेयाव लाबोनायनि सिगाङाव आखायाव दङ नामा नायनांगोन बिदिब्ला मा जागोन? बेबायदि खालामनांगोन नों दाजाबबो दानख'नो हाबानो जानाय नङा गेबेङै खालामनो हानायासो गुबै बाथ्रा मिथिबाय दा दे फरायलाय आं मिथिनो लुबैजोब्बाय नों मा अनजिमा मोनखो? 2048 वाव नों हायो नाथाय हायोब्लाबो माखासे खामानिखौ नोङो गेबेङै मावनो हानाय जायाखै मिथिबाय ननिता? जों खामानिखौ हायो होननानै गोख्रै खालामनाङा लासै लासै एसे साननांगोन आरो जों जेब्ला साननानै मावगोन अब्ला जों गोख्रै खालामोब्लाबो जोंनि खामानिया गोरोन्थि जानाय नङा मिथिबाय ननिता? दे बिदिब्ला हानायनि थाखाय गासै खालामदो ननिता नोंखौ इसोरा अरायबो मोजां लाखिथो